खुलुमबाय। गिबि गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आंनि मुङा मुस्रि रमेश बसुमतारी। आं उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दुर्गासुरि गामिनिफ्राय खन्थाइ बिबार हान्जानि बानजायनायाव अनलाइन नैथि खेब रमान्टिक खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आंबो दिनै आं गावनो सुजुनाय खन्थाइजों बाहागो लानाय जाबाय। फैदो दानिया खन्थाइखौ आवरायदिनि। खन्थाइनि मुङानो जादों फैफिनदो नों रजे। फैफिनदो नों रजे, बै समाव लोगो मोनलायबाय जेब्ला मेगननि नोजोरा जायाखिसै एरा एरा। गोसो थोज्लायबाय जों अबोला सुबुंनि गेजेराव थाबाय जों अनज्लायना जरा जरा। समनि फाखनाव थांखो नों बहा आंखौ नागारना? गोसोआ खामखाङो अरबादि रोहो रोहो नोंखौनो गोसोखांना। गोरोन्थिया नङामोन आंनि, मेगन गोसा फाव फान्दायग्राफोरनि मेगननि नोजोरावसो जादोंमोन जोंनि मोजां मोनज्लायनाया एरा एरा। बुजिदो नों रजे, जों सानैनि गेजेराव संसार जानायनि थार अनज्लायनायनि बाथ्रा सावरायनायफोरखौ। गोसोखाङाखिसै नामा नों आंखौ? फैयोल' नों आंनि मेगनाव नुफा माफा साया माया। फैफिनदो रजे नों आंनि उजिगासे जिउ जोनोमाव। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।